लोगोफोर नैबे आंनि लाइ फोनाय लाइ मैगं फोनाय नै दासो देरहांबोबाय थादों लाइया जोंना रोजाद्राय जाबाय रोजाद्राय जानायखाय अबेबा नै देरख'लायनो हायासै जानो आन्था जथेस्थ' बेनो नैबे जाहैबाय बेदर जाग्रा मुला गुफुर गुफुर गेसां फोनांगौ होननायखाय गेसें फोबाय गेसें फोयोबा माने एसे सेहेरा जायो नालाय नैबे गासिबो बेदर जाग्रा मुला गुफुर नैबे जाहैबाय बिलाइ जाग्रा मुला बेयावबो एसे फोदां मुलाखौ एसे मोजाङैनो जादों बेनो जथेस्थ' न'आव जानो थाखाय नै बेफोर गासिबो बिलाइ जाग्रा मुला गोजा ओमफ्राय नै बिथिं दुन्दिया दंमोन दुन्दिया जायै जायै जामबाय मान्दे सिन्थायनो दंलायलायो रज'दों नैबे गासिबो बिलाइ जाग्रा मुला गोजा एखे अर्गेनिकथार आरो बेयाव जेबो बायदिसिना हासार होनाय जायाखै मुलि सुलि जेबो गैया पियर थाजा मैगं बेसे बायनानै जाबावनो मुलिनि मैगं जायै जायै देहाफ्रानो जालायलांला ओंखायनो नैबेयावहाय दख्लबसे हायावनो जावग्लिनानै फोलाबायनाया मोनजासाबबाय बेफोर गासिबो नेट होदिंजोबनांगौ नेट होआबानो मोनजाया दाउआ एरफबजोबो बेफोर गासिबो मुला गोजा एसे रोजायैनो दङ खावसे फुनानै जाबायबो नैबे जाहैबाय लाफाखौबो फोबाय मोनथाम रोखोमनि मैगं फोनाय जाबाय आरो लाफाया दासो देरहांबोगासिनो दं नै एसे रोजाद्रायबो जाबाय बेखौ फुख्ल'नांसिगोन फेन्था गोलाव बिलाइआ नै दासो जाबोगासिनो दङ सब बे गासिबो लाफा गोजा नै बेयो फ्रेस बिन नै दासो जाहांबोबाय थादों बेहा दासो जौहांबोदों फिथाइ थायथ'वाखै मोनजाथ'वाखै सब लाफा हाग्रा जाबायलै दांना होनांसिगोन बेखौ लाफा गोजा गेजेर हाग्रा जाजोब्बाय नै बिथिं एखे एम्फौ जाजोब्बाय माइ हानानै लांदां जाजोब्बाय नालाय माइनि गुमाफ्रा बारबोजोबनानै जाफैजोब्बाय नोंथां नै लाफा बारियाव आं दङ नै दा बेफोर गासिबो लाफा एम्फौ जाजोबलायबाय नै बिलाइखौ गासिबो लाफा गोजाल' होदों बेवहाय नै सेस एम्फौआ जाब्र'जोब्बाय बिथिंजाय खावसे लाफा बारियाव दङ बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नायनायनि थाखाय रोजा साबायखर बाय बाय।